Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel Bikgk आव दिनैनि स्टोरिया जाबाय 12 बोसोरनि गथ'खौ बिबाजैया गावनि बैसाङाव फुथुना लानाय part-2। अब्ला थौदो लोगोफोर स्टोरिखौ जागायनोसै। लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ part-1 स्टोरियाव आमोना बिबाजैनिफ्राय बिदोंमोन। आमोना बेबायदि बिनायाव बिबाजैया मा खालामगोन मा मागोन जादोंमोन। जुदि बियो आमोननो होयो अब्लाबो फासिगोन आरो जुदि होआ अब्लाबो बारग'नो हाया जादोंमोन। अब्ला लोगोफोर थारैनो बिबाजैया आमोनखौ खालामनो होमारो नामा? थौदो बिदिब्ला स्टोरिखौ मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आमोना बेबायदि बिबाजैनियाव बिनायाव बिबाजैया इसिङाव थानानैनो गोबां सानहाबनायसै। बियो साननायसै बे जिउआव आं थांना थानायनिख्रुइ थैना थांनायानो साबसिन जागोन। मानोना आं बे सासे उन्दै गथ'नो माबायदि आंनि देहाखौ एंगारना होनो। बिबाजैया बेबायदि सानैनो बिनि मेगननिफ्राय मोदैया बोहैख्लायबोनो हमो। आरो गोसो सिङावनो बियो गसाइनियाव आरज गाबो, हे गसाइ आंखौ मदद खालाम, आंनो राहा लामा दिन्थि। आं बे जेंनानिफ्राय माबायदि बारग'नो हागोन, नोंथाङा आंनो राहा लामा दिन्थिदो। बिबाजैया दासिमहालागै इसिं सिङावनो गंसे स्टुलाव जनानै गाबबाय दंमोन। बियो साननानैनो मोनाखैमोन दा बियो मा खालामगोन। बेबायदि साननायावनो बिनि ओंखाम संनायाबो माब्ला खामलांजोबखो बियो हमनानैनो मोनासै। दुखुनि जारलायावनो बिबाजैया ना जानो हादोंमोन ना लोंनो। बियो जेबो खालामनो गोसो गैया जालांखाबायमोन। बिनि गोसोआ बायग्लिलांजोबबायमोन। बिबाजैया दा इसिं सिङावनो जनानै गाबबाय थानायसै। ओजोंहाय आमोना बबा बायजोआव बेरायनो ओंखारलांबायमोन। दा बिबाजैनि गोसोआव आमोननि फारसे जोबोर मुगैनाय फैबायमोन। बियो एसेबां उन्दै गथ'आनो आंनि सुख सान्तिखौ बरबाद खालामजोबना होजोबबाय। बिबाजैया आमोनखौ गावनि सुथुर बायदि मोनलांग्रा जाबायमोन। आमोना बायजोआव बेरायनो ओंखारलांनाया दसे समल' जाहैबायमोन। दसे समनि उनावनो बियो न'सिम गिदिंना फैफिननानै बियो बिबाजैखौ बुंनो हमो, बाजै नों मा सानखो? आमोना बेबायदि बुंनायाव बिबाजैया बुंनायसै, आमोन नों बेफोरखौ मा मोनबाय दं? नोंनियाव इसेबो लाजिनाय गैमारला नामा? नों जा बायदि खोथा बुंबाय दं आंसो लाजिनाय मोनलांलायबाय। नों इसेबो लाजिनाय मोनमारासै नामा? नों आंजों लोगोसे बबे जोनोमनि खिथेर लाबाय दं? बिबाजैया बिदि बुंनायाव आमोना बुंनायसै, बाजै आंहा नोंजों लोगोसे मा जाहोननि थाखाय खिथेर लानो दं? आंहाथ' नोंजों लोगोसे खिथेर लानो थाखाय जेबो जाहोन गैया। आरो नोंथाङा आंनि बिमा बायदि सोरबा बिमाजोंनो बिदि खिथेर लायो नामा? आमोना मोनफ्रोमबो सोदोबखौनो बिबाजैखौ इनसाल्ट खालामनाय बायदि खालामना बुंबाय दंमोन। बियो बे खोथाखौ बुंनायाव बिबाजैया गोसो सिङावनो जोबोर रागा जोंखाङो आरो सानखाङो जे दानो बिनि खुगाखौ खेबथाबनानै सोबानानै बिखौ जेन हुसौ फैहोनि, जाहाथे बियो हुसौ फैयो जे आंनि सिगाङाव मा खोथा फोरमायबाय दं। बिबाजैया बेबायदि सानबाय थानायावनो आमोना बिबाजैखौ बुंनो हमो, अब्ला बाजै दिनै हराव रेडि जानानै थादो, आं नोंखौ नेनानै थागोन। आमोना बेबायदि बुंनायाव बिबाजैया सानो, हे गसाइ नोंथाङा आंखौ मा दायनि थाखाय एसेबां साजा होगासिनो दं? बिबाजैया गोसो सिंनो गसाइनिसिम आरज गाबबाय थादोंमोन जे दिनैनि साना गोलाव जाथों आरो हरा जेब्लाबो दाफैथों होननानै। बेफोर खोथाखौनो सानै बिबाजैया न'आव जनानै सानसे सिन्था खालामबाय थानायसै। सिन्था खालामैनो माब्ला मोनाबिलि जाबोखो बियो हमनानैनो मोनाखैमोन। हरथात हर जानो थाखाय दसेल' सम दंबावोमोन। बिबाजैया गियैनो बिनि बिखा बिख्लोआ गोसा दुब मावनो हमदोंमोन। बेबायदि सिन्था खालामनायावनो माब्ला हरनि 9 बाजिखो बियो हमनानैनो मोनासै। जेब्ला हरनि 9 बाजियो अब्ला बियो इसिङाव थांनानै ओंखाम संहैयो। ओंखाम संखांनानै बियो दुगैयो, दै लोबहैयो। दुगैखांनानै बियो गाव थानाय रुमाव हाबहैनानै बियो गसाइनि सेराव आरज गाबनो हमो। बिबाजैया मात्र आरज गाबनोल'सो जारि खालामदोंमोन। थिग बे समावनो बिसानि मेन गेटनि दरजायाव गोसायै बुफैनाय आवाज खोनानो मोनो। बिबाजैया बेबायदि आवाजखौ खोनासेयावबो गोसो होआलासेनो फुजा खालामनायखौ जारि लाखियो। मेन गेटनि दरजानिफ्राय दासिमहालागैबो गोसायै बुनाय आवाजआ फैगासिनो दंमोन। नाथाय बिबाजैया बेबायदि पापनिफ्राय बारग'नो थाखाय गसाइनि सेराव आरज गाबबाय थानायसै। दा गेटनिफ्राय फैनाय आवाजआ स्रि जाबायमोन आरो बिबाजैयाबो फुजा खालामखांखाबायमोन। थिग बे समावनो मेन गेटखौ खुलिनाय आवाज खोनानो मोनो। बेबायदि आवाजखौ खोनानाय लोगो बिबाजैया हाखु दाखु जनायनिफ्राय सिखारो आरो गाव थानाय रुमनि दरजानि किलिखौ मारिथेना लाहैयो। दरजा मोखाङाव आमोनानोमोन। बिनि लोगोआव डुप्लिकेट साबि थाफाखायोमोन। बिनिखायनो बियो गेटखौ खुलिनानै न' भितराव हाबबोबायमोन। न' भितराव हाबबोनानै बियो थोंजोंनो बिबाजैनि दरजा मोखांसिम थांनानै बियो बिबाजै थानाय दरजाखौ जोबोर गोसायै बुनो हमो। नाथाय बिबाजैया बिनो दरजाखौ जेब्लाबो खेवनानै होआसै। बिबाजैया दरजाखौ खेवना होयैनि थाखाय बियो बायजोनिफ्रायनो बिबाजैखौ आवाज हरो, बाजै नों मिथिगोना नों गावनि थाखायनो खैफोद लाबोगासिनो दं। नों गावनो
गावखौनो जोथोन लाखिनो रोङा अब्ला नों गुबुनखौ माबायदि जोथोन लाखिनो रोंगोन। आमोना गोबां सम बेबायदिनो बिबाजैनि दरखं मोखाङाव गसंनानै बिबाजैखौ बुङै बुङै बिनिफ्राय थांनायसै। बिबाजैयाबो सानखानानै दंमोन जे आं दिनै थैना थांब्लाबो बिनो दरजाखौ खेवनानै होआ। बिबाजैया खुनु रोखोमैसो बै हरखौ थांहोयो आरो बिनि अखानायै बियो सोरांनाय लोगो लोगो सिखारनानै किटचेनाव हाबहैयो। बिनि उनाव बिबाजैया आमोनखौ बुङो, दिनैनिफ्राय नों स्कुलाव हारसिंनो थांग्रा जादो मानोना आंहा न'आव गोबां खामानि थायो। बिदि बुंनायाव आमोना बिबाजैनि मोखांथिंजाय नायहरो। बियो बिबाजैखौ थोबसेबो राव होआलासेनो गावनि स्कुल बेगखौ लानानै स्कुलसिम थांनो ओंखारलाङो। आमोना स्कुलाव थांनो ओंखारलांनायनि दसे समनि उनावनो बिबाजैयाबो बिनि उन उन सिरि सिरि थांफानो हमो मानोना बिबाजैया मिथिनो लुबैदोंमोन जे बिनि बिबनाङा सोरबायदि लोगोफोरजों लोगो जायो, सोरजों बियो थाफायो। मानोना बिनि बैसोआ दा जेसेबांमोन बिनिख्रुइ बियो बांसिन गेदेर गेदेर खामानियाव मावनो हमबाय दंमोन। बिबाजैया बिनि उन उन थांफागासिनो दंमोन। बिबाजैया बिदि उन उन थांफाबाय थानायखौ आमोना मिथियामोन। जेब्ला बिबाजैया स्कुलसिम मोनहैयो अब्ला बिबाजैया स्कुलनि गेटआव गसंना थानाय गार्डखौ सोङो, आमोना स्कुलाव सफैबाय नामा? अब्ला गार्डआ बुंनायसै, बियो सफैबाय। गार्डआ बिदि बुंनायनि उनाव बियो एसे थय मय जादोंमोन। बियो गावनि न' फारसे गिदिंना फैफिननो हमो। जेब्ला बियो गावनि न' फारसे जाना फैगासिनो दंमोन अब्ला बियो लामा गेजेरावनो गावनि गोसो थोनाय एक्स बयफ्रेन्ड प्रिन्सखौ लोगो मोनो आरो लोगो मोननाय लोगो लोगोनो प्रिन्सआ बिखौ बुंनायसै, थारैनो नों आंजों लोगोसे बिदि मानो बानायमारनाय? प्रिन्सआ बे खोथाखौ रागा जोंनानै बुंदोंमोन। बियो बिखौ जोबोर नायहरबाय थादोंमोन। गिबियावनो आमोननि बिबाजैया जोबोर थाबैनो थाबायलांनो हमो। नाथाय जेब्ला बियो बिनि उन उन फैबाय थानो हमो अब्ला आमोननि बिबाजैया दाबसे जायगायाव थांनानै थाद'हैयो आरो बिखौ बुङो, जुदि नों आगोलनि खोथाफोरखौ बावगारनो हायाखै अब्ला नों बै समाव गोमानो नाङामोन आरो जेब्ला आं दा आंनि जिउआव जोबोर आलो गोजोनै खुसियै दं अब्ला नों दा बे समाव बेफोर खोथाखौ आंनि सिगाङाव मानो बुंदों? मा नों सानदों नामा बेफोर खोथाखौ आंनि सिगाङाव फोरमायब्लानो आं आगोलनि दिनाव थांफिनगोन होननानै? नङा, बिदि जेब्लाबो जानो हाया आरो नों जुदि बिदि सानदोंब्ला बियो नोंनि गोरोन्थि जागोन। आमोननि बिबाजैया गावनि एक्स बयफ्रेन्डनि सिगाङाव बेफोर खोथाखौ बुंखांनानै जोबोर थाबैनो गावनि न' फारसे फैनो हमो। बियो न'आव सफैनायसै। जेब्ला बियो न' सफैयो अब्ला बियो जोबोर आसरित जादोंमोन मानोना न'आव लागायनाय दरजानि थालाया दा दरजायाव गैया जानानै दंमोन। जेब्ला बियो न' भितराव हाबहैनानै नुयो अब्ला बियो जोबोर रंजाखांदोंमोन, खुसि जाखांदोंमोन मानोना न' भितराव बिनि हौवा महना जिरायनानै दंमोन। नाथाय बियो आगोलनि बायदि गावनि हिनजावखौ नुनानै खुसिजों मिनियाखैमोन। बिखौ जोबोर मेंहाबनाय बायदि नुदोंमोन। नाथाय गोबां साननि उनाव हौवाखौ लोगो मोननायनि थाखाय बियो खुसिजोंनो हौवानि बिखा गेजेराव थांनानै गजबहैयो। नाथाय हौवाया बिखौ लोगो लोगो नारखारहरो आरो गावसोर थानाय रुमनिफ्राय बायजोआव ओंखारलाङो। हौवानि बेबायदि आखुखौ नुनानै बियो जोबोर सिन्थायाव हाबो जे हरखाबनो बेफोर आंनि जिउआव मा जागासिनो दं आरो मानो जागासिनो दं। थिग बे समावनो बिनि गोसोआव आरोबाव सानखांबावनाय फैयो, बबा आमोना बिनि आगोलनि बाथ्राफोरखौ बिदानो फोरमायजोबना होबाय खोमा होननानै। जेब्ला बिनि हौवाया दुगैखांनानै बायजोआव ओंखारो अब्ला बियो हौवाखौ बुंनायसै, आं ओंखाम संखानाय दोङो, फै ओंखामखौ जाना लाफैदो। हिनजावा बिदि बुंनायाव महना हिनजावखौ जोबोर गुरै राव होननानै बुङो, आं बायजोआवनो ओंखाम जाखानानै फैदों। हौवाया बिदि बुंनायाव बियो हौवानि सेराव थांनानै बिखौ सोंनायसै, महन नोंहा माबाफोर जादों नामा? अब्ला बियो हिनजावखौ बुंनायसै, दासिमहालागैथ' जेबो जाथ'वाखै, नाथाय जोबोर थाबनो गोबां माबाफोर जानो हागौ। नों बिनिफ्राय थां, एन्जय खालामै थां। हौवाया बिदि बुंनायाव बियो जोबोर रुखु रुखु गाबनो हमो आरो साननो हमो, हे गसाइ, आंनि आगोलनि काहानिफोरखौ जाथाय जाना थांनायफोरखौ जाहाथे बियो मिथिना मोना। आंखौ बे खैफोदनिफ्राय रैखा खालामदो, गसाइ रैखा खालामदो। आमोना न'आव फैनाय लोगो लोगोनो महना जोबोर खुसि जादोंमोन आरो सानैबो रंजालायनानै मिनि मिनि खोथा रायज्लायदोंमोन। नाथाय बिबाजैया आमोननि फारसे जोबोर मुगैखानाय फैखाबायमोन। बियो आमोनखौ नायनोनो हाया जालांखाबायमोन। महना गावनि हिनजावखौ बुङो, आं दा न'आव सफैबाय, नों साननैसोनि थाखाय नोंसा आइ लाहानि न'आव आलासि जानानै फै। हौवाया बिदि बुंनायाव बियो, आं मानो थांनो जानायसै? नों दा बावैसोल'थ' मोनफैदों, आं थाङा, आं बोरावबो थाङा। हिनजावा बिदि बुंनायसै। बै सानखालिनो मोनाबिलि समाव बिमालाहानि न'निफ्राय बिनि बिबाजैनि फन फैयो। बिबाजैया फनाव बिखौ बुंहरो, आंहा देहाया जोबोर गाज्रि जादों, आं लोमजागासिनो दं, अन्नानै आंखौ खबर लाफैदो। बिबाजैया बिदि बुंहरनायाव बियो बिमानि न'आव थांनो गोसो गैयामोनब्लाबो थांनो गोनां जायो। बियो गावनि हौवानि न'निफ्राय बिमालाहानि न'आव बिबाजैखौ खबर लानो थांनायसै। जेब्ला बियो सहैयो अब्ला अलरेडि बिसानि न' भितराव बिनि आगोलनि गोसो थोनाय एक्स बयफ्रेन्डआ जिरायखानानै दंमोन। बियो बिखौ नुनानै बागदावखांनाय बायदि जायो। बियो जेबो राव होआलासेनो बिबाजै थानाय रुमसिम थोंजोङै हाबहैयो। जेब्ला बियो बिबाजैनि रुम सिङाव हाबहैयो अब्ला बिबाजैया बैसाङाव
बिसिङाव उन्दुनानै मबाइलसो नायगासिनो दंमोन। बिहा जेबो जायाखैमोन। बिबाजैया बिखौ थगायनानैसो लिंहरदोंमोन। बिबाजैया बेबायदि थगायनानै लिंहरनायखौ बियो जोबोर रागा जोंखाङो आरो रागा जोंनानै बिबाजैखौ बुङो, बाजै, नों जेबो जाया गारा नाङा फाङा आंखौ बिदि थगायनानै लिंहरदों, नों आंखौ मानो बिदि लिंहरखो? बियो बेबायदि बुंनायाव बिबाजैया बुंनायसै, आरे नों आंनि सेराव जिरायफैनाय सुन, आं नोंनो मोनसे बाथ्रा फोरमायनि। बै जाय मानसिया बायजोआव जनानै जिरायगासिनो दं, बियो आंनि बिनानावखौ नायनो थाखाय फैदों। आं बिखौ बेवहायनो लिंहरबाय जाहाथे नोंसा आदाया जोंहानि बिनानाव आरो बिनि सोमोन्दै मोजाङै सावरायलायो। मानोना बै हौवासाया बिमा बिफा गैजारोङा, बियो गाव हारसिंनो बेफोरनि सोमोन्दै रायज्लायनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो आं बिखौ बेवहायनो लिंहरबाय। बिबाजैया बिदि बुंनायनि उनाव बिहा रागा जोंनाया एसे खमियो, नाथाय बियो गोसो सिं सिंनो सानखोमानायसै, बाजैयाबो बिखौसो मोनबाय होमब्ला गावनि बिनानावनि थाखाय, जाय आंनि एक्स बयफ्रेन्डमोन। नाथाय बिबाजैया बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथियामोन जे प्रिन्सआ बिनि एक्स बयफ्रेन्ड। जियानो जाया मानो बिसोर जयै साहा लोंनायसै। दसे समनि उनाव बिसोर बिनि बिबाजै, बिदा, प्रिन्स आरो गाव जमा लोगो नांनानै ओंखाम जानो हमो। थिग बे समावनो बिनि हौवा महन आरो बिनि बिबनां आमोनाबो हिनजावनि न'आव मोनफैयो। एक्सुलि महन, आमोन आरो प्रिन्स बिसोर साथामबो रियेलाव निजा असे बिदा फंबायमोन। बिसोर साथामनि गेजेराव महनआ बयनिख्रुइबो देरसिन, प्रिन्सआ गेजेर आरो आमोना बयनिख्रुइबो दुइसिनमोन। जेब्ला महन आरो आमोना बिसोर ओंखाम जाफुबाय थानाय समाव मोनफैयो, अब्ला प्रिन्सआ जाखांनानै वाशरुमाव हाबहैदोंमोन। बिसोर गावजों गाव नुज्लायाखैमोन। जेब्ला प्रिन्सआ वाशरुमनिफ्राय ओंखाम जानाय रुमाव हाबहैयो, अब्ला महन आरो प्रिन्सआ गावजों गाव नुज्लायो। नुज्लायनाय लोगो लोगोनो बिसोर सानैबो खुसिजोंनो गाबो आरो महनआ प्रिन्सखौ गोबाख्रबना लायो। महनआ प्रिन्सखौ जोबोर दांनाय दांनाय बिलिरनाङै बिनि महर मोखांखौ नायदोंमोन। बिनि उनाव महनआ बिखौ सोंनायसै, नों एसेबां बोसोर बहा गोमाना दंमोन? आंहाथ' फोथायनायानो फैयाखै जे नों एसेबां बोसोरनि उनाव बिदि हरखाब नुजाफैगोन होननानै। बिदाया बिदि सोंनायाव प्रिन्सआ गासैबो खोथाखौनो फारि फारियै बिदानो फोरमायनायसै जे बियो एसेबां बोसोर बहा गोमाना दंमोन। बियो बुङो, जेब्ला जोंहानि आइया थैबायमोन, बिनि उनाव आं आर्मिनि थाखाय इन्टारभिउ होनो थांदोंमोन। इन्टारभिउआव आं सिलेक्सन जानायसै। सिलेक्सन जानायनि उनाव आं आर्मियाव जइन जायो। जेब्ला आंनि ट्रेनिंआ जोबखांबायमोन, अब्ला आंखौ बर्डारनि मोनसे रेड लाइन जनाव पस्टिं होयो। बिदिनो आं सानफ्रोमबो बर्डाराव डिउटि खालामनो होननायसै। सानसेखालि जेब्ला आं बिदिनो हराव नर्मेल डिउटि खालामबाय थादोंमोन, अब्ला आं मिथिनानैनो मोनासै माब्ला आं बर्डारखौ क्रस खालामफ्लांनाय। खोमसिनि थाखायनो आं मिथिनानैनो मोनासै। आंजों लोगोसे सासे लोगोबो दंफायोमोन। जेब्ला जों सानैबो बर्डारखौ क्रस खालामफ्लाङो, अब्ला एसे गोजान थांनाय लोगो लोगो बै गुबुन हादोरनि आर्मिया जोंखौ हमनानै लाङो। हमना लांनानै जों सानैखौ जोबोर टर्चार खालामो। जों सानैखौ आलादा आलादा खथायाव दोनदोंमोन। बेनि उनाव आं आंनि लोगोनि सोमोन्दै जेबो मिथिना मोनासै। बेजों लोगोसे मा जानाय, आंखौ टर्चार खालामनाया प्राय 5 बोसोरसोआनो जाबायमोन। बेनिखायनो आंहा गोसोआव लाखिनो हानाय गोहोआ खमिलांदोंमोन। नाथाय गसाइनि अननायाव आं खुनु रोखोमै बै हादरनिफ्राय बारग'बोनो हानायसै। आं आंनि न'नि एड्रेसखौबो बारा गोसोआव गैलियामोन, नाथाय आं आंनि न' खाथिनि टाउनखौ एसे गोसोआव दंमोन। बेनिखायनो आं बेवहाय फैनानै थाफैयो आरो गंसे स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै जब मावफैयो। नाथाय आं दिनै नोंथांमोनखौ बिदि हरखाबै लोगो मोनगोन होननानै सिमाङावबो सानफ्लाङाखैमोन। प्रिन्सआ बिदि बुंनायनि उनाव बिसोर बिदा फंबाय साथामबो खुसिजोंनो गाबदोंमोन आरो साथामबो गोबाजबलायदोंमोन। बिनि उनाव आमोना बिबाजैनो सरि बियो। बियो बिबाजैखौ बुङो, बाजै, आं नोंखौ गाज्रि खोथा बुंनायफोरखौ निमाहा हो। आंहा नोंखौ बिदि खोथा बुंनायनि जेबो गोसो गैयामोन। नाथाय जेब्ला आं सानसेखालि हराव आंनि रुमाव सासे सिख्लाजों जनानै रायज्लायबाय थादोंमोन, बे खोथाखौ आदानि सिगाङाव फोरमायजानो गिनानैसो आं नोंखौ बिदि बुंदोंमोन। प्लिज बाजै, आंखौ निमाहा हो। आमोना बिदि बुंनायाव बिबाजैया बुंनायसै, दे जागोन दे, जेबो नंला, आं नोंखौ निमाहा होबाय। बिनि उनाव बिसोर बिदा फंबाय साथाम आरो बिबाजै खुसिजोंनो गोबाजबलायो। बिनि उनाव बिसोर खुसि खुसि न'आव थांनायसै। ओजोंहाय प्रिन्सआबो बिबाजैनि बिबाजै बिनानावखौ हाबा लानायसै। अब्ला लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया एसेनोसै। गोजोन्थों।